गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। बाक्सायाव रां घुस लानायनि दायाव सासे इन्जिनियारखौ हमदों। बाक्सा जिल्लानि गरेस्वराव सिएम भिजिलेन्स हानजाया दै जगायथाय बिफाननि लोगो इन्जिनियार मृदुल दुबुरिखौ रां लानायनि अजदजों हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 20,000 रां लाबाय थानाय समावनो लोगो इन्जिनियारखौ हमदों। दै जगायथाय बिफाननि सुक्लाय सेरफां गरेस्वर डिभिजननि मावफुं इन्जिनियारनि मावख'आव मृदुल दुबुरिया खामानि मावोमोन। सानसेयावनो मोन 14 लामा दालां न' बेखेवनानै होदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर प्राइमारियाव मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा सानसेयावनो मोन 14 लामा दालां न' बेखेवनानै होदों। बिटिआरनि एम रनजित बसुमतारि बिथांनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनायखौ नुनानै रायजो राजाफोरा रंजानायजों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों। जुवा खेला होनायनि दायाव हमजादों सासे जुवादारा। चिरांनि बिजनियाव आइपिएल खेलानि मुङाव जुवा खेला होदों मन्टुस मण्डल मुंनि सासे जुवादारा। थांनाय 10 एप्रिल मोनाबिलि समाव सिएसके आरो डिसि मोननै हानजानि गेजेराव आइपिएलनि क्रिकेट खेलाया जादोंमोन। गेलेनाया सोलिफुबाय थानाय समावनो बिजनीनि आनन्द बाजाराव मन्टुस मण्डल मुंनि जुवादारखौ जुवा होफुबाय थानाय समावनो फानबारि पुलिसा हमनो हादों। हमजानाय जुवादारनिफ्राय 8,860 रां, गंसे मबाइल फन आरो माखासे लेखा बिलाइबो बोखांनो हादों। दायो पुलिसा मन्टुस मण्डलखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। एमएलए जयन्त बसुमतारिया अन्थाइ खाम्फा बेखेवदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आस्राबारिनिफ्राय दत्तपुरसिम थांनाय लामाखौ बेफार फालांगिनि सुबिदानि थाखाय 2022-23 बोसोर गिबि मन्त्रि पाकि फाट निर्माण आसनिनि गेजेरजों मैया एमएलए जयन्त बसुमतारिया बेखेवना होदों। लुफुंनो थाखाय 14 चिरां इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि, आस्राबारि भिसिडिसिनि मासिगिरिजों लोगोसे सोद्रोमा आरो मावथिफोर नुजाथिदों। एमएलए जयन्त बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि आसाम सरकारा 2 बोसोर जाफुंनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जाबोदों आरो दायो ड्राग्सनि फालांगि खालामग्रा आरो जाग्राफोरखौ हमनो गोख्रों राहा लागासिनो दङ। बिथाङा फोरमायबावो दि गावनि बियाबाव आरोबाव थाइखा जरानिफ्राय बेंटल, काजोलगाव, सालाकाथि, निसिमा ओनसोलफोरावबो बिदि लामा लुफुंनायाबो जागायसिगोन होननानै एमएलए जयन्त बसुमतारिया बुंथिनानै होदों। क'क्राझार नोगोराव बिपिएफनि गरखा सेलनि गोदान मावफुं कमिटि दाफामदों। क'क्राझार नोगोराव थानाय बिपिएफनि गाहाय मावखुलियाव क'क्राझार जिल्ला कमिटि गरखा सेल बिपिएफनि गोदान मावफुं कमिटिखौ मैया दाफामनाय जायो। बे हाबाफारिखौ मिरु बिपिएफ गरखा सेलनि आफादगिरि नन्दलाल मगरनि आफादगिरि मासि सामलायनायजों खुंफुंनाय गरखा सेल दाफुंनाय हाबाफारियाव कमल नेवारखौ क'क्राझार जिल्ला गरखा सेलनि गोदान आफादगिरि लानानै गासै सा 33 सोद्रोमानि मावफुं कमिटि दाफुंनाय जायो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला कमिटि बिपिएफनि आफादगिरि एमसिएलए देरासात बसुमतारि, एमसिएलए प्रकाश बसुमतारिजों लोगोसे बिपिएफ हानजानि माखासे बिबानगिरिफोराबो बाहागो लादों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि गोदानै दाफुंजानाय कच राजबंशी बिपिएफ सेलनि बिबानगिरिफोराबो खामानि मावनायनि बिबानखौ रुजुनना लादों। लिखाबालि मिलनपुराव पुलिस आरो डाकाइतनि गेजेराव गावलायनाय जाथाय। धेमाजि जिल्लानि आसाम-अरुनाचल सिमानि लिखाबालि मिलनपुराव पुलिस आरो डाकाइतनि गेजेराव थांनाय 10 एप्रिल खालि मोनानि 2:30 रिंगायाव सिलाफोथार पुलिस आरो 3 डाकाइतनि गेजेराव मोगा-मोगि गावलायनाय जायो। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला पुलिस फैनायनि खौरां मोननानै 3 डाकाइतनि हानजाया पुलिसनि सायाव गुलि गावदों। राहा गैयैयाव पुलिसाबो गावखौ रैखाथि होनो थाखाय गुलि गावनायाव लखिन्द्र बाजपर मुंनि 28 बोसोर बैसोनि डाकाइतनि आथिंआव गुलि नांनानै जोखोम जादों। गुबुन सानैया जाथायसालिनिफ्राय खारग'लांनो हादों।
जोखोम जानाय डाकाइतखौ फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़नि मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। लोगोसेनो डाकाइतआ बाहायनाय एल्ट' गारिजों लोगोसे गंनै सिखा रड, जिन्स लंपेन्ट, ट्रेकसुट लंपेन्ट, नोगोद 13,000 रां आरो गंसे एन्ड्रइड मबाइलबो बोखांनो हानाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।